morning guys. Hey, gaikir sa जागासिनो जोंना ओमफ्राय नानिया दाबो सिखारथ'वाखै मैया मोनानि गेलेनाय सिखोनांगोन उपाय गैया रावबोथ' गैखाया नानिया नै दाबो उन्दुगासिनो ए मेहेर उठमा गुड मर्निं चलो उठो माला माला गोदौखो पात्ताखौनो मोनासै नायगोन Good morning everyone, welcome back to the channel. Asa khalama nोंथांमोनहा मोजाङैनो दं नै साहा मोनलोंबाय नानियाबो सिखारबाय say good morning Meher. Good morning. ओमफ्राय दिनै थाबनो संनो नाजानोसै मैया बिराद लेट जादोंमोन ओमफ्राय थाब ओंखाम जानोसै दिनै say good morning Meher. Good morning. मम्मी को भी good morning बोलो. Good morning, mommy. Jimmy. No. Jimmy. No. Jimmy. No. मा जानाय जायो नायनोसै दिनै माइरं सोमनानै दोनखानोसै नङाबा लेट जागोन ओंख्रिया मा जागोन मिन्थिया नायनोसै एटलिस्ट ओंखामखौथ' संनो हायो ओंखामाथ' जाखागोनानो नानिया टिभि नायगासिनो मेरा फोन है मेरा हाँ अच्छा होमवर्क खालामथ'आनो एसे खामानि मावगोनसै दे ओमफ्राय नायनोसै दिनै बोरै दिना थाङो देलै नायलांदो लोगोफोर किधर जा रहे हो डाली के साथ खेलना हैं डाली के साथ खेलना अब उसको बस बुलाना डोर पे नॉक नहीं करना ठीक है ठीक है बाय बाय पापा Meher no going down okay only on the third floor ठीक है पापा डाली के साथ हाँ ठीक है अफिसनि खामानि मावखांबाय ओमफ्राय नानि मोना नै मा खालामगासिनो मेरा भी हैप्पी बर्थडे उयो क्या है हो गया हाँ तो मेरे को भी हैप्पी बर्थडे बनना है ये ऐसे डॉली भी हैप्पी बर्थडे उसका ही हैप्पी बर्थडे मेरे को नहीं बोल रहा है वो मा हैप्पी बर्थडे गेलेनोसै मिन्थिया नै मा संगोन मा मागोन दिनै मिन्थिलालाय चार्ज बानायगोनसै ओमफ्राय लाव लाबाय लावजों दालिजों बानायनोसै बेखौनो उपाय गैया माथो खालामबावनो ना बिहरनो सानदोंमोन फुङाव नाथ' बिहरनाय जायासै दा बेलासियाव बिहरनानै मोनायाव जानोसै नाखौ ना जलफोर आरामनो दे होमबालाय संनाय हाबाफारिखौ स्टार्ट खालामदिनि दिनैबो जोंथ' नानिजों आंजोंल' एसेल' संनांगोन प्रेसार कुकाराव संनानै थाब शर्टकाटजों मैं एप्पल खा रही हूँ और आप क्या खा रहे हो पिजन का खाना उधर पोटली में है देखो जाओ लेके आओ कौन से वो ब्राउन कलर पोटली के अंदर देखो देखो मेरे को नीचे रख दो स्लोली हाँ चावल ले लो राइस डाल रही नो ठीक है इसको ठीक से बुलाओ हेलो मेरा खाना देखो डॉगी का ठीक है बाय बाय गुड बाय खुनुरुखुम गासिबो मोनजोब्बाय ओमफ्राय नै नानिया मा खालामगासिनो क्या ये मैं उपमा है डॉगी के लिए हैं उपमा किसके लिए और गिद्दा है चिल्ली भी डाल दिया हम्म और उसको टेस्ट लगेगा हाँ और क्या डालना मैं बटर डालती हूँ वेरी गुड पानी आ गया हो गया रेडी टेस्ट करे नहीं ठंडा हो जाएगा ये मेरे को भी अंदर रख के ऐसा आपका जैसे डालना है ठीक है गैस बंद करो और गावनि गेलेनायखौ खोबनानै दोननो थान्दा जागोन कैसे शावर ओके ओके दे रायजोफोरा एसे फ्रेश जागोन दिनै ओमफ्राय जानोसै ओंखाम दिनै लेट जाबाय नै फाइनाली मोनजाबाय रायजोफोर नानिया जागासिनो दुगैखांबायबो फ्रेशबो जाबाय खुनुरुखुम जेबो गैथारा दिनै लावजों दालिजों ओमफ्राय छाछ थाइबें दं एसे दावदै दं नानिना आहाबो दावदै दं देलै रायजोफोर जागोन दिनै एसे मैयानिफ्राय थाबसिन मोनजाबाय फाइनाली हागबायलै दिनै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय today is one of those days when I'm feeling low दिनै एसे ल' मोनदों रावबो गैया नालाय रायलायनोबो अफिसनि खामानि दं अफिसा एसे दिनखौ खाथायगासिनो ओमफ्राय नानियाबो आंखौ बिजि दोनगासिनो दिनै
नङाबाथ' मा खालामगोन मिथिलामोन प्लास समाबो बेबायदि रावनावबो थांनोबो हाया फैनोबो हाया रावबो न'आव दा जों सानैल' रायज्लायनो रावबो गैया ओंखायनो नोंथांमोना जों रायज्लायगासिनो कमेन्ट खालामनानै हर दिनै ब्लगाव मोजांनो भिडिअखौ आपल'ड खालामोबा ताकि गाबोननि थाखाय एसे नोंथाङा मटिभेट जाथों ओमफ्राय दिनै ब्लगा एसे डिफरेन्ट नुनो हागौ नोंथांमोनहा इउजुअलि आं एकदम खुसि थायो एन्जय खालामो दिनफोरखौ खिन्थु दिनैना एसे ल' वोल्टेज जानो हागौ मेरे साथ तैयार करने खेलो मैं भी खेलूं अब उसको मैट बना दो आपका मैट रेडी कर दो फिर पापा और रीनू नीनी करेंगे उसमें गुड नाइट बोल दो सब Good night everyone खामानि मावखांबाय रेस्ट लाखांबाय बेलासि जाबाय Meher, let's have milk, Mama. Okay? नानिया सिखारनानै गेलेगासिनो साहा लोंदिनोलै साहाथ' नङा ओरैनो गाइखेर लोंनोसै नानिखौ ओमफ्राय आंहाबो प्रटिन शेक लोंसै एसे एसे फ्रेश खालामदिनि मुडखौ भेरि नर्मेललै एखनबा बादोंबा ओरैनो थानांगौ जेबो खालामनाङा बिदिनो आं बादि दिनै बांद्राय जेबो खालामासै अफिसनि खामानियाबो लाइटमोन होमबाबो जेबो खालामासै ओमफ्राय दा ना अर्डार खालामनांसिगोन मोनानि थाखाय जेबोथ' गैया जानो ना जहल नङाबा टमेट'जों होख्लायनोसै दिनै नानिजों आंजों ओमफ्राय नोंथांमोनहा बेबायदि सिचुएसनाव मालाबा गोग्लैबायोबा हारसिं सिरि सिरि दाथा सोरखौबा फन हर सोरजोंबा रायलाय हारसिं थानो हामा गोसोआव लाखिनो हामा हगारहो दिहुन बायहेरायाव दिहुनजोब गासिबो सोरबाफोर साफा सानै खोनासंगोन आराम गोसोखौ एकदम लाइट मोनखायो ओंखायनो रायलायनांगौ बयजोंबो इन्टारेक्ट खालामनांगौ कमिउनिकेट खालामनांगौ बिराद इम्पर्टेन्ट लाइफआव सिङाव दादोनथार गोसो सिङाव नाबथानानै दादोन खस्थ'आ नोंसो मोनगोन इट्स अ डिफरेन्ट स्ट'रि जायखौ बुंदों बे खोनासङा खिन्थु हगार हगार नै गाइखेरा जाबायलै ओमफ्राय जेसेबां हायो ससियेलाइज खालाम दानि समावथ' नों थांलाय फैलाय खालामनो हाया खिन्थु एटलिस्ट फनाव रायलायनो हायो बेफोरबायदि मिन्स अफ कमिउनिकेसनखौ नोंथांमोनहा दिहुननानै ला हारसिं थाबाय बायोबा नङाबा बिदिनो दाथ' नों जेरावबो थांनो हाया मानो हाया रायलायनो हाया जायो बयजोंबो ओंखायनो एनश्योर दैट नोंथाङा सोरजोंबा कन्टेक्टआव थाबाय था नोंनि बेस्ट फ्रेन्ड जानो हागौ नोंनि कालिग जानो हागौ नोंनि न'खरनि मानसिफोरबो जानो हागौ खिन्थु रायलाय नै जोंना रेडि जाबाय दानिजों आंजों गाइखेर लोंसै अभी क्या खेलेगी नो डोमिनो बिल्डिंग ब्लॉक्स ओके चाय पी के खेलेंगे ओके चाय नहीं सॉरी दूध हॉर्लिक्स Valendo Raja Pub. Goodbye. ये लो ओए गलिगन नहीं नानी आंनो साहा बानायदों साहा लोंनोसै किधर है मेरा चाय अब देखो सर चिकना बोले oh no give me this I'll take this oh no let's do cheers Okay, cheers thank you man it's so tasty once again very nice नाथ' मोनासै नाया बिहरनाया केन्सेल जालायबाय ओमफ्राय दिनै मोनायाव संनो हालालै आं साननो हायासै मा ओंख्रि संनो ओंखायनो अर्डार खालामबाय दिनैनि मोनानि ओंखामखौ नानिजों आंजोंनिखौ जानोसै दिनै बाहेरानिखौनो एसे you should arrange everything after you play okay Meher say okay finally जाहा ओंखाम मोनजाबायलै मोनानि बाहेरानिफ्राय बिहरनानै जाबाय you know do you like the food yes okay I'll tell you friend first water khana rice mama okay दिल पे चला का मूवी ना हाँ दिल पे चला मैंने खाना खाया मैंने पानी पिया फ्रेंच फ्राइज खाया फिर राइस मम्मा खाया वो सब खाया
ओंखाम जाखांबाय रेस्ट लानोसै ओमफ्राय नानिजों आंजों एसे टाइम स्पेन्ड खालामसै देलै रायजोबो दिनै बांद्राय ब्लग खालामनो हायासै दिनै गोसोबो गैयामोन बांद्राय ओमफ्राय कमेन्ट खालामनानै हो एसे पजिटिभ भाइब्स मोन्थों गाबोन मोजांनो ब्लग खालामनो हानायनि देलै लोगोफोर होमबालाय दिनै भिडिअआ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चैनलखौ सब्सक्राइब खालाम आरो लोगोफोर शेयर खालाम With that said, good night everyone. See you tomorrow. With that said, घुमाओ कैसे बोला आपने With that said, good night everyone. With that said, good night everyone. See you tomorrow. Close it. Close it. How to close it? Good night, Lay. Night. No, 1 second. Goodbye everyone.